गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै आं उदालगुरियाव दिनै आं फार्स्टआवनो केन'चा मोननि उदालगुरि थांनाय बोसोराव आङो सनाय उदालगुरियाव ख्रिस्टमासाव सनायाव जादोंमोन आरो केन'चा लानाव आङो फिथा जादों। गुरै गुरै ओरैबायदि गोथाव जायो। बे दांगवा होनना बुङो बा एनथाबखौ जोंनिया माने गोरा जायो दसेनो। बाट बिसोरनिया मा एसे आलादा गुरैथार जायो। केन'चा लानाव माने बिसोरनि उदालगुरिनि थांनाय बोसोराव फिथा जानायखौ ओरैबायदि गोसोआव गोलैदो। दाख्लै क'क्राझार जाबाय, चिरां जाबाय, आलादा। बेनिफ्राय बिसानिया माने आलादा टेस्ट आरो बै सनायाव जानायाबो आलादा टेस्टमोन, समानमोन बिसोरनिया। बेनि थाखायनो दिनै केन'चा लानाव फिथा जागोन। बे जानायजों लोगोसे आरो जोङो उदालगुरियाव न'सेनियाव ओंखाम जागोन। बेनिफ्राय जों ओरैजाय हरिसिंगा, टंला। केन'चा, गुड मर्निं, हेपि निउ इयार। मा खबर? हाय, मोजां ना? मायालाय फिथा सावदों? फिथा सावदों ना? बेनिफ्राय नों दा मा क्लास मोनखो? आं दायो क्लास 4 मोनबाय। क्लास 4 मोनबाय। फरायनाया मोजां ना? बेनिफ्राय स्कुलनि लोगोफोरालाय मोजां दंना गैया? मोजां दङ। गासैबो दायो आंनि लोगोआनो नोंखौ ओंखाम जानो आंनि लोगो। नोंनि लोगो आंखौ ओंखाम जानो लिंहरदो? मा संदोंलै बिसोर? दायो थांगोन ना? आं मिथिया। दा जोंहा थांबासो मिथिगोन। बेनिफ्राय जों दा केन'चा लानाव मोनफैबाय। बेनिफ्राय आं बेखौनो बुंगोन, प्लिज अननानै केन'चा आगै केन'चानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो, सापर्ट खालामनानै होदो। मानो होनोब्ला जोंहा केन'चाखौथ' मिथिखागोन नोंसोरो, गोदोनिफ्रायनो नुखादों। केन'चाया जोंहा मोसानोबो गोरोंथार। बेनिफ्राय मा केन'चाया जोबोद माने दुखुथिया होनबाबो जायोना केन'चाखौ। बिबौ बिमाल' केन'चाया। ओमफ्राय आंनि लोगोआबो बिराद मोसानो रोङो। नोंनि लोगोआबो मोसानो रोंगोन ना? दायो जों थांगोन ना? दा जों थांगोन ना? अके, थ' नोंसानि फिथा सावनायखौ नायनोसै अब्ला। फिथा सावनोसै। केन'चा लानि फिथा सावनायखौ नायनोसै। नरा खेवदो। नै केन'चा लानि फिथाया नै देलाय केन'चा देखायलाय, नों जाना देखायलाय। देखायलाय जा गुरै नै। नै ओमफ्राय नैबेखौबो नै फिथाया नै आलादा। माने बे हटेलाव मोनसे गोदै बानायोना बेबायदि। बेनिफ्राय माथो नै माइरंआबो जोंनियाबो बिब्दिनो नायो माथो। जोंनियाबोथ' बिब्दिनो नायो। हा? दै होयै बिब्दिनो नायो माथो जोंनाबो। नै माइरङा मा माइरं बे? हा? मालभग माइरं। माइब्राथ' नङा। नै फिथाया नै बोरै जाखो नाय। आयु नै अब्ला माइरंखौसो लांनांगोन माथो। केन'चा माइरंखौ हरदो फिथा जानो। देलाय जाना खिन्थिलाय, जाना देखायलाय, बेखौबो जाना देखायलाय। बोरैनि नै गुरै। केन'चाया बुंदों खुगायाव फैबानो गिलिखायोनो। आयु लाजाखायालै केन'चा नोंसानि फिथाया गोथावा। बेसेबा गोथाव जाखायो। नै केन'चा लानि फिथाया। आयु केन'चा फै नै। आयु माइरंखौ हरदोलै आंनोबो नै। आयु केन'चा गुरैनो टेस्टानो आलादाखा ना? नायलाय जोंनिया मानो बिदि जाया? माइरं आलादानो मायबा मालभगनो जायाना? जाखाया। आयु नै आसरित मोनो। बे फिथाखौ जानो थाखाय उदालगुरि फैदों। न'आव बेसेबा बुंबाय आं बिदि फिथा जानांगौ होननानै, जाया। बे सनायाव जानायाबो थांनाय बोसोराव सेम जायो बिसोरना। मिथिदों नालेंखर, थेवब्लाबो जोंनिया एसे चेन्ज जायो। केन'चा बिजों फैलाय आरो जाना देखायबाव आंनि भिडिअ। फैलाय दै गुसु ना गुदुं होदो। फै जाना देखाय। जालाय जा गोथावखा। जा केन'चा आलादा फिथा। नों रोंना रोङा? आं इखौसो रोङो। बेखौ रोङा?
नोंसानाव फैबा फिथा जानाया बेलेग टेस्ट फिथा बानायो आयौ बेदरजों ओंखामबो नांखाला आरो नोंसानिया मानोथो न'आव जायालै र' माइरंखौ लांनि नायथारगोन केन'सा बेदर जाया केन'सा वाव आगै केन'सा नोंनिया 50K निबो सायाव थांबाय 70K जाबाय नों दा मा बुंनो सानो आङो आंनि साबस्क्राइबारफोरखौ थेंक इउ होनो सानो मानो होनोब्ला आंखौ बिराद मोजां सापर्ट खालामनायनि थाखाय बेनि थाखाय 100K जायोब्ला मा खालामगोन होनदों नोङो आं 100K जाबोला जोंहा मामाखौ देखायगोन बेखायनो थाबैनो 100K खालामनानै होगोन प्लिज अननानै आंनि गासै लोगोफोरानो अननानै केन'सा बिनानावनि चेनेलखौ 100K खालामनानै होदो 70K जाखाबाय जाहाथे गासैबो मिथिखागौ बिनानावथा जोबोर मा होनबावनो ना न'खरनि काहानि दुखुथिया बिनानावा जों बेफोरबायदि बिनानावखौ सापर्ट खालामनानै हो इउटुबनि गेजेरजोंब्लाबो बेनि अनगायै आरो माथो खालामबावनो हानो ना केन'सा जोंहा अन्जलि मुसाहारि बिनानावा जोबोर मोजां हिप हप डेन्स मोसायो आरो चेनेलबो दंना अन्जलि मुसाहारि 1K नि सायाव थांबायना औ बे बाराव आंनि गासै लोगोफोराबो नोंखौ सापर्ट खालामनानै होगोन दे ना अन्जलि मुसाहारि लाङा जोंखौ आलासि जानो लिंहरदों बेनिफ्राय बिसोर केन'सा नै सानैबो बे अन्जलि मुसाहारि लानाव खेथि दङ बे खेथियानो जाहैबाय बे खेथिखौ नुफेराखैमोन आं फार्स्ट टाइम जों दा अन्जलि मुसाहारि लानि खेथिखौ नायनोसै नै बेखौ केमेरा देखायना हो लाया आलादा ना नै फाख्रा लाया नै आलादा बैबो मोनसेयाबो लाइ नै बिसिनाव बैबो दङ नै बै फाख्रा लायाबो दं बैनि लाइ नङा बे सालाद जाग्राया ना बेखौथ' आं फार्स्ट टाइम नुफेरबाय बे ग्रिनखौ गोथाव जायोना जाया अन्जलि मुसाहारि नोंस्रा बे लाइखौ जोंनो संगोन ना सङाखै बे लाइखौ जोंनो संगोन ना सङाखै नै अन्जलि मुसाहारिला बिराद मोजां माबाबो दङ कक'बिट नै कक'बिट होमारदों जोबोर मोजां बागानबो दङ बिसा न'आबो बा मालाय फै डान्स मोसानांगौ दिनै डान्स मोसागोन दे साथामबो जमा मोसागोन डान्स अके औ चल' आलासि जानोसै